हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो एक्चुअली नैबे भिडिअआ ससियेल मिडियायावहाय गोबां भाइरेल जागासिनो दं आरो माने भिडिअआ एसे मानसिफोरखौ माने एसे सेन्टिमेन्टआव फोनांदों आरोना सोरबाया बेखौ मजा हिसाबै नायदों जानो हानाय नाथाय सोरबाया बेखौ दुखु हिसाबै नायदों आरोना जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा सुबुं आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि गार्डआ माबायदि माने आखाइ होनाय बेखौ माने बे भिडिअ गोबां भाइरेल जागासिनो दं माने एसे दुखुनांथाव एसे बोरैबा मोनदों आरोना नायनानै नङा होमबा एसे उसुबिदा नुदों आरोखि दा बेफोरबायदि नारखारलायनाय बिदि माबा थानो नामा एसे मान दोननांगौमोन आरो नङा होमबा एक्चुअलि बोरैबा जादों बियो मोजां जायाखै बिथाङा सिनायनांगौमोन आरोना बे सोर नङा होमबा